खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मोननै बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंनो थाखाय साखाफारा जादों। उफेरा बिसायख'थि खुंजानो गोनां मोननै बियाबानो जादों 10 नं हावराखात बियाब आरो 20 नं सिंहासन बियाब। मख'नो गोनांदि 10 नं हावराखात बियाबनि सायख'जानाय सोद्रोमा अजित कुमार दैया हरखाबै रुंसारि जानायनि थाखाय थांनाय 6 दाननिफ्रायनो मासिया लांदां जानानै दङ। थांनाय बोसोरनि 7 अक्ट'बराव रुंसारि जादोंमोन अजित कुमार दैया। ओरैहाय 20 नं सिंहासन बियाबनि सोद्रोमा अमर सिंह देसुआबो दिफुनि लकसभा बियाबनिफ्राय एमपि जानायनि उनाव बिनि मासियाबो लांदां जानानै दङ। नाथाय बे मोननै बियाबनि मासिया 6 दाननिफ्रायनो लांदां जानानै थानायनि उनावबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि खुंनाय जायाखैमोन। बेनि थाखाय सिएम तुलिराम ब्रह्माङाबो बे बाथ्राखौ रोखा नङा होननानै फोरमायथिदों। बबेखानि मोन्नैबो काउन्सिल बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंनायखौ लानानै रायजो सोरखारजों सावरायबाय। बेजों लोगोसेनो 17 आरो 18 अक्ट'आव जेब्ला गिबि मन्थ्रिया दिफुआव जेब्ला फैगोन अब्ला जों बेनि सायाव सावरायफिनगोन होननानै बुंथियो तुलिराम ब्रह्मां बिथाङा। 12 लाख रांनिबो गोबां रां लानानै खारनायनि अजद तामुलपुर सौरागुरिनि पेट्रल डिपुनि मेनेजारआ। मिथिनो मोननाय बादिब्ला डिपुनि मेनेजार पनिन्दिकाया थांनाय 8 एप्रिलनि सानजौफु समाव इउक' बेंकआव रां दोनथुमनो थाखाय थांदोंमोन। नाथाय रांखौ बेंकआव दोनथुमनो थांफ्लानाय फाव खालामफ्लानानै रांखौ लानानै दायो खारखोमानानै दङ। बे जाथायनि सायाव दायो खारखोमानानै थानाय दिपन्दिकानि हेंथायै थाव डिपुनि बिगोमाया थानायाव गसर होबाय होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सानि मुसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय भांग्रिकुसि ओनसोल सोमलिगुरि गामिनि थागिबि दिपाली बर'नि फिसाय कास्ति बर'आ गावनि बिसि आरो 2 गथ'खौ गारनानै गामि खाथिनिनो जुलि जाखानाय डिमापुर गामिनि सासे फिसा गोनां रसना बसुमतारीजों दोनखारलांदों। जायनि जाहोनाव दायो गंनैबो नखरा अलखदाव गोग्लैनो गोनां जादों होननानै अजद दैखांदों दिपाली बर'आ। बे जाथायनि बागै पुलिस थानायाव एजाहार होदोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों। जायनि जाहोनाव दिपाली बर'आ फिसायखौ मोनफिनगोननि मिजिंजों खौरां बिजोङाव फोसावनो गोनां जादों। बिसोर सानैखौबो लामा सामा बहाबाफोर नुबायोब्ला सानैखौबो हमनानै होखानाय मबाइल नम्बर 7637880200 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। सोरखारा थाबैनो इभिकसन खालामनायनि राहा लादों। गुवाहाटीनि आमबारियाव थानाय आसाम गण परिषदनि गाहाय मावख'खौ इभिकसन खालामनायनि थाखाय कामरुप नोगोरमा जिल्ला खुंथायआ एजिपिनो मोनसे नटिस बा फोरमानलाइबो दैथायहरबाय। दिघुलिपुखुरी नुनमाथि फ्लाइअभार लुनायनि थाखाय सिफायनाय जासिगोन एजिपिनि गाहाय मावख'खौ। रिपर्टनि बादिब्ला आमबारिनि एजिपिनि गाहाय मावख'जों लोगोसेनो थानाय आसाम स्टार्ट-आपनि मावख'जों लोगोसे गुबुन गुबुन मावख'फोरखौबो सिफायनाय जागोन। मख'नो गोनांदि दिघुलिपुखुरी नुनमाथि फ्लाइअभार लुनायनि थाखाय सोरखारा हा खालि खालामगोन। गोदान लामा बानायनायनि थाखाय पिडब्लिउडि बिफानआ बे थांखिखौ लादों। नोगोरमा जिल्ला खुंथायआ गुबुन गुबुन मोन 13 प्राइभेट फसंथाननो इभिकसननि नटिस दैथायहरदों। गोदानै फ्लाइअभार बानायनायनि थाखाय आमबारियाव इभिकसन खालामनाया दायो सोलिगासिनो दङ। डिस्क'नि मोनसे नाइट क्लाबाव मोनसे गिदिर जाब्रबथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला डमिनिकान रिपाब्लिकआव मोनसे नाइट क्लाबनि उखुम बायग्रबनायनि जाहोनाव बैयाव थानाय सा 78 सुबुंफोरा अबथिरायै जिउ खहा जादों। थांनाय 8 एप्रिलनि मोनायाव जादोंमोन बे दुखुनांथाव जाथाया, जेराव सा 160 सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। दायो बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानानै थानाय गोबां सुबुंफोरखौ नागिरगासिनो दङ आरो नागिरनानै मोननाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि बे गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाय समाव क्लाबाव खमैबो 1000 सो सुबुंफोरा थुबुरै दंमोन होननानै मिथिनो मोनबावदों। आसाम आयेन आफादनि बानजायनायाव मैया गिबि खेबनि थाखाय दाब दाब जायगानि गुबुन गुबुन कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि सा 1200 सोनि बांसिन फरायसाफोरखौ लानानै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे लाइमोन सरजाबनाय हाबाफारि बानजायदों। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गुबै आयदायानो जादों आसाम आयेन आफादनि बिखान्थि आरो हाबाफारि सामलायनायनि सोमोन्दै लाइमोन फरायसाफोरनो मिथिहोनाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम आयेन आफादनि हाबाफारिया माबादि सोलियो, आसाम आयेन आफादाव आयेन दानाय रेबजेननाय बिलखौ बोरैहाय आयेनसिम गनायथि होनाय जायो, रायजोनि रांबाजाखौ बोरैहाय थियारि खालामो, बेफोर गासै बिथिंनि सायाव सावरायनाय जायो। बे जानानै थांनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा माबोरैहाय जोंनि इयुन जोलैफोरखौ आसाम आयेन आफादनि सोलोंथाइनि अनगायैबो रोंगौथि लानानै संसदारि हाबाफारिनि सोमोन्दै रोंखा-राखा खालामनायानो बे हाबाफारिनि गुबै थांखि होननानै बुंथियो। हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव आसाम मेघालय सिमायाव गोबां बिफांनि दंफां थुख्राफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम मेघालय सिमानि कार्बि आंलं जिल्लानि
अंप्रेमिया मुंनि जिल्लायाव गोख्रों सिग्रोमनानै मेघालयनि MN046133 नम्बरनि शक्तिमान ट्राक गारिजों लोगोसे आयेन बेरेखा लाबोनाय बे दंफांनि थुख्राफोरखौ बोखांनो हायो। रिपर्टनि बादिब्ला शक्तिमान ट्राक गारिया आयेन बेरेखायै दंफां थुख्रा लाबोनायफोरखौ लानानै आसामनिफ्राय मेघालय फारसे आगान सुरलांदोंमोन, नाथाय हाग्रा बिफाना बे अपारेसन खालामनायखौ खौरां मोननाय लोगो लोगो ट्राक ड्राइभार आरो दंफां सिखावफोरनि हानजाया ट्राकखौ गारनानै खारखोमालांनो हायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।